हेलौ फ्रेन्ड्स, गुड मर्निं। फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। बोथोरा जोबोद थान्दा, बेखायनो आङो माने गोदोनायाव आर'नाइखौ फाननानै लादों। बिराद खुरि खोबदों। मैयानिफ्राय दिनै एसे खम, मैया बांसिन खोबदोंमोन खुरिया। जायखिजाया दिनैनि भिडिअ'आ जाहैगोन बांसिन माने इन्टारभिउ होगिरि, इन्टारभिउ होनाय बिथांमोननि थाखाय बांसिन माने नैबे भिडिअ'आ जाहैगोन। दा जाय बिथांमोनानो आसाम पुलिसनि AB आरो UBनि जि इन्टारभिउ होदोंमोन आरो जाय बिथांमोना जि पस्टपन जानानै इन्टारभिउ होनो मोनाखैमोन, बै बिथांमोनखौ लानानै आङो दिनैनि भिडिअ'खौ माने बानायदों। फिसा मोनसे इनफरमेसन आङो सिगाङावबो बुंदोंमोन, माने साननैसो गेजेराव माने नैबे साननैसोनि गेजेरावनो फिसा जायखिजाया मोनसे अफिसियेलि माने नटिस मोनगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंबाय थादोंमोन भिडिअ'नि गेजेरजों। मा होनदों, मोनसे फिसा इनफरमेसन मोनदों जे आसाम पुलिसनि AB आरो UBनि जि मा होनदों फिजिकेल टेस्ट, बियो माने जानुवारि दाननि गेजेराव, माने जानुवारियाव जानो हागौ एबा जानायनि चान्स दङ होननानै मोनसे फिसा इनफरमेसन मोनदों। आरो जे बिनि एडमिट कार्डआ मा होनदों नैबे डिसेम्बर मासनि लास्ट उइकसिम माने ओंखारनो हागौ एबा ओंखारनायनि चान्स दङ। दा बेयो मोनसे आङो सिगाङावनो बुंदोंमोन डिसेम्बर नङाबा जानुवारिनि गेजेराव जानायनि चान्स दङ। दा आङो नोंथांमोनखौ खावलायबाय गासैबो फिजिकेल टेस्ट नि थाखाय नोंथांमोना थियारि जायो। आङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन इन्टारभिउआ सानसेब्लाबो जागोन, नाथाय माला जागोन बेखौ जों बुंनो हाया। जायखिजाया जोङो प्रेक्टिसखौ खालामबाय थानांगोन। आरो आं सिगाङावबो बुंदोंमोन जे आसाम पुलिसनि थाखायल' माने मा होनदों प्रेक्टिसखौ खालामा, गासैबो माने इन्टारभिउ आसाम पुलिसाल'सो माने इन्टारभिउ नङा। जोङो गोबां माने फैगासिनो दङ, जे इण्डियान आर्मि, SSC बैफोरनि थाखायबो जोङो माने प्रेक्टिसखौ लाखिबाय थायो। दा बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे फिसा इनफरमेसन आङो नोंथांमोननो होदों, जाहाथे नोंथांमोना थियारि जादो।